बरबरियाव थानायावबो आंनि न'खरा नासयजादों थांबाय जोंहा थानो जानो जिरायनो जायगा गैया आलाय सिलाय जों थानांबायदों बेनिफ्राय मा जादों बेवहाय जोङो खावलायबायदों बे समावहाय जे जोंनो थानो थाखाय बबेबा न' गंसे लुना होदो ना अननानै होनना बुंबाय जों हाजिरा मावनानैबाबो जानोसै जोंहा थानो जानो जिरायनो जायगा गैया आलाय सिलाय जों थानांबायदों आरो बे समावहाय जोंनि बिसिफ्रा होनदों हाबाब मोसौ बोरमा फालो फालो दंमोन माइआ ओंखारफुदोंल'सो रोहो रोहोनो मानसिजों समान समान गोजौ गोजौ बेफोरबायदि हाखौ गारनानै फैनांबाय मा जाबावगोन दालाय होननानै थुदो रायलायनानै थाहैफिनदोनि आङो जेब्ला बेबायदिनो इसोरखौ मोननानै नासयजादों होसोजादों आङो जेब्ला गुबुन जायगायाव आश्रय लाहैनो गोनां जादों ओरैबायदि जादों बरबरियाव थानायावबो आंनि न'खरा नासयजादों आरो बेबादिनो मा जाबाय जेब्ला जोङो थांबाय बेबादिनो 6 मास थांबाय बोसोरसे थांबाय जोंहा थानो जानो जिरायनो जायगा गैया आलाय सिलाय जों थानांबायदों बेनिफ्राय मा जादों बेवहाय जोङो खावलायबायदों बे समावहाय जे जोंनो थानो थाखाय बबेबा न' गंसे लुना होदो ना अननानै होनना बुंबाय जों हाजिरा मावनानैबाबो जानोसै नाथाय बे समावहाय मा जादों बेसेरा गिर्जाफोरा मा जाबाय गावनानै आलाय सिलाय माने गसंथिनो मन्दिरफोरा बोलो गैथ'वा थाखा फैसानि खोथायाथ' बाद हो बेफोरबादि हेफाजाब होनो हानाय सोरखौबा सुंनो हानाय बे समाव राहा गैया अब्ला बे समाव जोंबो सोनारदों मानसिफोरनियावहाय जे जोंनो गंसे न' लुना होना अबेबा जायगायाव दखरसे ना बे हाजो थिलियावबाबो होननानै जों खावलायदोंमोन नाथाय जों नुदों बे समावहाय रावबो जोंनो बेबादि न' लुनानै होनो हायाखिसै आरो बे समावहाय जोंनि बिसिफ्रा होनदों हाबाब मोसौ बोरमा फालो फालो दंमोन माइआ ओंखारफुदोंल'सो रोहो रोहोनो मानसिजों समान समान गोजौ गोजौ बेफोरबायदि हाखौ गारनानै फैनांबाय मा जाबावगोन दालाय होननानै थुदो रायलायनानै थाहैफिनदोनि बुंदोंमोन बे समावहाय अब्ला बे समावहाय रथ' नोंसोर जेबो बुजियाखै नोंसोर अधर्ज जानो नाङा नोंसोर थाथ' जोंनाथ' बे जिसिकेलखौहाय हिन्जावा लायनोसो थांदोंमोन बे समावहाय लायफिननोसो थांदोंमोन न'आव थांफिनदोनि होननानै लायनो थांदोंमोन ओमफ्राय बे समाव बानजायनानै लाखिनाय जादों बेखौहाय आरो थिग बेबादिनो दिनैहाय बिराद प्रार्थना खालामबाय प्रभु जोंनि सायाव मा थांखि दङ जों मिथिया नाथाय जोङो दान्दिसे समब्लाबो जोङो आलाय सिलाय सैनांदोंब्लाबो दिनैहाय जोंखौ नों गोजोननाय दोनदो जोंखौ गोजोन होदो होननानै आरो बेबादिनो मा जाबाय माखासे ढौफ्रा फैनानै बबेबा समाव गोसोफ्रा बेबादिनो गोसो बायग्लिनाय बायदि मोनो अबेबा खोथाफोरखौ बुङोब्ला जोंबो गोसोआव दुखु फैयो बेबादि जाबाय ओमफ्राय बेबादि जानानै मा जाबाय जेब्ला आङो प्रार्थना खालामनानै माबाबाय अब्ला बे समावहाय इसोरा आंनो बिराद गोजोननाय होबाय जिउआवहाय रंजानाय होबाय आरो दा बे समावहाय बै समनि आंखाल अभाबफोरखौ नायहरनानै जोङो दानि अबस्थाखौ नायोब्ला जों मिथिनानै मोनो इसोरा निस्सय जोंखौ माबा मोनसे खारननि थाखायसो जोंखौ बेबादि लांदों नङाब्ला जोङो दिनैहाय जों जुदि गोसोबादि जों आवगायनायमोनब्ला जों दिनैसिमबो रसा नांनांगौ प्रेज द लर्ड नाथाय इसोरनि इच्छाखौ जों नायग्रोनायखाय इसोरनि इच्छा बायदि जों दान्दिसे सम लानायखाय इसोरा जोंखौ मा खालामबाय जोंखौ अनखांबाय बेनिखायनो नोंसिनि दान्दिसेनि नासयजानाया बेयो मा जागोन रंजानायाव जास्लायगोन होनना बुंदों इसोर बाइबेलाव हालेलुया प्रेज द लर्ड दा बेनिखायनो आं इसोरखौ कौटि कौटि धन्यबाद होयो आरो दिनैहाय जोङो बे जोंनि रुंसारि जालांनाय पास्टरा गोबां बे समाव जोंखौ बानजायनानै गोजोन होदों जों बिनो बरसा खालामदोंमोन नाथाय दिनैसो बुजिदों आङो इसोरा जोंखौ बै मारु गोरान फोथाराव मानो लाबोखो जेरैहाय इजराइलफ्रा 40 बोसोराव खुद्रिदों बिसोरो कानान हादराव दैदेनलांनो थाखाय बिसोरखौ लाबोदोंमोन नाथाय बिसोरो मा खालामबाय जोंखौ बे मारु गोरान फोथार बारियाव लाबोनानै मा खालामखो जोंखौ रानथाब रुथाब ना बेदर गैया खालि बे सिथावजोंलाय मा थांनानै थानो बेबादि खुद्रिदों आरो मोननो हास्थायदों दा बेबादिनो जोंनि जिबनाव गोबां जाथायफोर जानानै थांबाय गोबां बेबादिनो मानसिफ्रा खुद्रियो दा बेनिखायनो जायफ्रा मा होनो खुद्रियो बिसोर इसोरजों बानजाय जागोन होननानै बुंदों इसोरजों बानजाय जागोन आरो नोङो गावखौ जुदि सेक्रिफाइस खालामनोब्ला नोङो गावखौ देरहासारनायखौ नांगौब्ला नों खस्थ'बो सैखानांगोन मानसिनि मोदोमाव जेब्ला जोङो मानसि महरै जोनोम जादों संसारनि दुखु सुखु गासैखौबो नों सैनांखानांगोन
नोंनियाव सानाय सुनाय गासैबो थागोन जेरैहाय मा होनो जिसु ख्रिस्टखौ जोङो नोंसोर आंनि उन उन फै होनना बुंदोंब्ला नायहरदो बे मा जालांखो दिनै बियो जिसु ख्रिस्टआ गाव इसोरनि बिसा हौवा जानानै मोदोमाव सैनायखौ बे रुजुननांदों बेबोथ' बोखारजानो लुबैदोंमोन ना हायोब्ला फोरबो नों आङो बे सैनाय खुरिखौ आंनिफ्राय बोखारदो नाथाय बे आंनि गोसो बादि नङा नोंनि इच्छा बादि जाथोंसै होननानै बियो इसोरनाव आर'ज खालामदों बेबायदि